आंनि हौवाया मिथिबायना लोगोफोर थाइनोबो मोजां मानसि नङा बियो मिथिबाय ओरैबायदि हिनजावखौहाय दोखो दोखो खालामनानै जायो बियो आंखायसो भुगिनानै दङ लोगोफोर हिस्ट्रिखौ बोखारनानै हो आं नोंनो मा नांगौ हरगोन नों आंखौ बुंहरबानो जाबाय आं रावनिबो सिगाङाव जेबो बुङा जेनेबा नों आं नोंनो सप्तासे सम होदों बे सप्तासेयाव नों आंखौ जेबो कन्टेक्ट खालामा जेबो नों आंनो मेसेज हरालाबा नों आंखौ हिस्ट्रिखौ बोखाराबा आं नोंखौ एक्सन लानाय जागोन आं मानि निमाहा होआ आं एक्सन लागोन So hello लोगोफोर गुड मर्निं नोंथांमोनाथ' माने दिनैनि भिडिअखौ टाइटेल आरो थाम्बनेल आरो इन्ट्र नायनानै मिन्थिखाबाय दिनै आं सोरनि सायाव भिडिअ लानानै फैदों आरो गोबाङानो फेसबुकआवबो नुबाय जानो हागौ आरो इउटुबावबो नुबाय जानो हागौ आरोना माने आब' खनजिथा बर'नि माने भिडिअआव माने सासे मानसिया माने स्ट्राइक हरदों आरोना माने कपिराइट स्ट्राइक सानखां बसुमतारी ना मा होनदों आरोना माने ओमफ्राय दा माने आब' खनजिथा बर'आ माने बे सानखां बसुमतारीखौ FIR होनाय जाबाय आरोना माने केस होदों आरोना माने जुदि माने सप्तासेनि गेजेरजों माने बियो माने स्ट्राइकखौ बोखारनानै होआबा माने आब' खनजिथा बर'आ बिनिफ्राय जुदि माने सप्तासेनि गेजेराव बोखारनानै होआबा स्ट्राइकखौ कपिराइट स्ट्राइकखौ माने आब' खनजिथा बर'आ माने FIR केस होनाय जागोन आरोना माने बे सानखां बसुमतारीखौ बिदिब्ला लोगोफोर नैबे भिडिअखौ नायनानै ला आरोना भिडिअखौ नायनानै लानायनि सिगांनो आरो मोनसे खोथा बुंबावनो आरोना माने खनजिथा बर'खौ माने गावनि हासबेन्डआ माने बुनानै माने बाहेराव दोनदों आरोना माने ओमफ्राय माने गाव हासबेन्डआ माने न'आव दरजा फांथेनानै थादों होनना बुंदों आरोना माने बेखौ आं बुङाखै दै माने खनजिथा बर' आब'आनो माने गावनि इउटुबाव माने सर्ट आगारनानै बुंखादों आरोना सर्ट भिडिअ आगारनायाव गावनो बुंदों आरो दै आं बुङाखै मानो होनोब्ला नैबे भिडिअखौ नायनानै लाग्रो आरोना बाय लोगोफोर हरनि 10थाबाबो 11थाबाबो माबायदि आंखौ दर फांथेनानै उन्दुयो दर फांथेनानै उन्दुजोब्बाय नै गासिबो ओरैबायदि मानसि आंनि हौवाया मिथिबायना लोगोफोर थाइनोबो मोजां मानसि नङा बियो मिथिबाय ओरैबायदि हिनजावखौहाय दोखो दोखो खालामनानै जायो बियो आंखायसो भुगिनानै दङ लोगोफोर ओरैबायदि मानसि बियो आंखौहाय हर गेजेराव दर फांथेनानै उन्दुनानै थाबाय आं जिन्दगिबो निमाहा होआथ' बे हौवाखौहाय खुलुमबाय रायजोफोर बयनावबो निमाहा बियो जाहाथे आङो बे भिडिअनि गेजेरजों माबाफोर गोरोन्थि राव बुंफ्लाङो आङो दायो जोबोद दुखुआव दङ आरोना मा आङो बे बुहुमाव थांनानै थानो मोन्थायानो गैया नामा आं हारसिङै आङो गसंनो थाखाय आंहा जेबो मोन्थायानो गैया नामा जे आंखौ मोनसे खामानिया साक्सेस जानो थांबा जानायाव फैयोबा जे सासे मानसिया आंखौ हिंसा जानानै बेफोरबायदि बरबाद खालामो आंहा बे संसाराव मानि आं गथ' गथाय लानानै आंनि आथिङावनो गसंनानै आङो संसार जानो आंहा मोन्थायानो गैया नामा जेन'बा नोंसोर आंखौ बिदि खालामनो आं बुंदों जा आंनि पेजआवहाय आंखौ कपिराइट स्ट्राइक हरदों सानखां बसुमतारी नों आंखौ मा सानखो आं नोंनि मा खहा खालामखो जेनेबा आं नोंखौहाय मा बुंबावनो आरो आं नोंथ' मोनथिखायोना आं दा मा लेभेलनि मानसि आंनाव मा दं आं मा बायदि थासारिजों आं थांनानै थादों गथ' गथाय खांदों आङो मा थासारिजों दिनै बिसिम सफैदों जेन'बा नों आंखौ मानो हिंसा जाखो आंखौ आंनि बयबो आंखौ अननाय होनाय आंखौ बयबो सापर्ट होनाय दिनै आंखौ नों मानो दान्दिसेयावनो बिदि सेनानै लांखो आं नोंनि मा खहा खालामदों आंथ' नोंनि भिडिअ खावनानै होआखैना जे आंखौ नों बिदि आंनि निजा भिडिअआवनो बिदि कपिराइट स्ट्राइक हरनो दिनै आङो बेसेबांबा दुखु जारलानि गेजेरजों आङो बे लामासिम सफैदों सोरजोंबा रायजानाय सोरजोंबा मुगैजानाय सोरजोंबा नासयजानाय सोरजोंबा बायदिसिना होनजानाय नोंथांमोनाथ' नुबोजोबखादोंना नोंबोथ' नुबोजोबखादोंना आं दिनै बेसिम माबायदि सफैदों दिनै नों आंखौ मा नुनानै माखौ नुनानै बेबायदि आंखौ बिदि अननाय खालामहरखो आं नोंनि मा खहा खालामदों जेनेबा दिनै आङो सोरजोंबा गाज्रि मोजां होनजानाय सोरजोंबा नासयजानानै आङो दिनै बे लामासिम सहैदों दिनै आंखौ लास्ट बाराव गासै रायजो राजाफोरा आंखौ अनसायदों गासै रायजो राजाया आंनो अननाय होदों दिनैहाय आं बे अननायखौ नुनानै रायजो राजाफोरनि सापर्टखौ नुनानै नों आंखौ मानो दान्दिसेयावनो नों आंनिफ्राय मानो सेनानै लांजोबखो मानो नों आंखौ गासिखौबो बरबाद खालामखो आं रावजोंबो अनजानो मोना नामा आं रावनिबो अननाय मोना नामा जेनेबा नोंनिबा आं नोंनि मा खहा खालामदों जेनेबा जिखुनु जाया आगै जायोना आदा जायो सानखां बसुमतारी नों दानो आंनि माबा स्ट्राइक कपिराइट स्ट्राइकखौ आंनि पेजनिफ्राय बोखारनानै हो अननानैहाय आं नोंखौ आखाइ फारनैजोंहाय
खबजोबनानै बुङो नोंनो आं मा नांगौ हरगोन नोंनो फैसा नांगौ ना मा नांगौ हरगोन आं नोंखौ गावजों गाव होननानै सम होदों आं मानि थाखाय दिनै भिडिअ खालामनानै रायजो राजाफोरनो खोन्थायाखैमोन मानो होनोबा आङो नोंखौ एक्सन लानो सानबायमोन दिनै आङो थान्दा गोसोजों आङो साननानै नायबाय दिनैहाय मानि गावजों गाव बर'जों बर' आं बिदि अननाय खालामद्रायालासे मानि आङो होजोबनानै आङो बेखौ बुंहरसै जे बे गावनिनो मानसि साननानै गावनिनो बर'जों बर' साननानै जे आंखौ निमाहा होगोन खोमा साननानै आङो दिनै बे भिडिअनि गेजेरजों गासै खोथाखौनो रायजो राजाफोरनो खोन्थाजोब्बाय गासै खोथाखौनो नोंबो मोनथिथों होननानै आं खिन्थाबाय जाहाथे नोङो दिनैनो दानो आंखौ बुजिनानै आंनि लाइफनि फारसे आंखौ बुजिनानै नोङो स्ट्रेसखौ बोखारनानै होयो बिदि होननानै आङो जेबो एक्सन लायालासे आं नों बे भिडिअनि गेजेरजों आङो खोन्थाहरनाय जाबाय आङो नोंखौ दिनै बारे बार बुङो गुरैयै बुङो अन्नानै स्ट्रेसखौ बोखारनानै हो आं नोंनो मा नांगौ हरगोन नों आंखौ बुंहरबानो जाबाय मानो होनोबा आङो गासै रायजो राजाफोरनि अननायजों सापर्टजों आंनि थांनानै थानायाव आंनि फिसा फिसौखौ लेखा फोरोंनाय जाहोनाय लोंहोनायाव बे ओरैबायदि हेल्प मोनदों आरोना मानो होनबा आंनि फिसाया खस्थ' मावो गोजानाव थानानै बिसि फिसाजों थाफानो मोना मानो मोना गावनि गथ'जों थाफानो मोना बेफोराव आङो माने आंनि हौवाखौ आङो हेल्प होनो हादों रायजो राजाफोरनि अनसायनायजोंहाय नों मानो बेखौ दान्दिसेयावनो आंखौ बिदि खालामखो आंथ' नोंनि जेबो खहा खालामाखैना अन्नानै बोखारनानै हो स्ट्रेसखौहाय आं गले गले बुङो नोंनो आं मा नांगौ हरगोन आरोना नों आंखौ फल' खालाम आं हरगोन नोंनो आं मा नांगौ हरगोन आं कन्टेक्ट खालामनो हागोन आं रावनिबो सिगाङाव जेबो बुङा खिन्थाया आं नोंखौ निमाहा होगोन आं नोंनो मा नांगौ हरजोबगोन आङो जेबो खालामाबो नोंखौ आरो जेनेबा नोंनो सप्तासे सम होदों बे सप्तासेयाव नों आंखौ जेबो कन्टेक्ट खालामा जेबो नों आंनो मेसेज हरालाबा नों आंखौ स्ट्रेसबो बोखाराबा आं नोंखौ एक्सन लानाय जागोन आं मानि निमाहा होआ आं एक्सन लागोन जे आंनि इसिबांबो खस्थ'जों आङो एथ' मोनसे फेसबुक पेज खुलिनानै बिदि रायजो राजानि आङो अनसायनाय मोनबोदों दिनै मोनफैदों आङो नों आंखौ दान्दिसेयावनो बिदि बोखारनानै बिदि माबानानै फरवार्ड खालामनानै होनो हाया आं नोंखौहाय एक्सन लानाय जागोन अन्नानै नोङो भिडिअखौ नुदोंबा स्ट्रेसखौ बोखारनानै हो आरो आंखौ कन्टेक्ट खालाम आंनो मेसेज खालाम आङो रावनोबो जेबो बुङा आङो नोंखौ निमाहा होगोन आरोना ओमफ्रायसो माने आंथ' नोंनि भिडिअखौ खोनाङाखै गावनि निजा भिडिअसो होदों ओमफ्राय आङो दा ओरैबायदि मोनसे माबायाव प्रब्लेमाव गोलैबाय आंनि दा पेजनि जिमेल थिमेल गासिबो आंनाव मोननै मोनथाम जिमेल खुलिनानै माने आङो बे दानि माबाखौ जिमेलखौ रिभिउ खालामनायावहाय आं माने एसे प्रब्लेम जाबाय आङो दा रिभिउ खालामनो हायासै आंनिनो भिडिअखामोन नालाय आङो रिभिउ खालामबानो आंना जाफिनगौमोन आरोना आं दा जिमेलाव एसे प्रब्लेम जानायखाय आं रिभिउ खालामनो हायासै आरोना रायजोफोर दा आङो बे फंबाय बा आदा जायो बेखौ मोनफिनोबा बे बोखारनानै होयोबा आं दानो फेसबुकनिफ्राय आर्निं खालामफिननो हागोन दा बेखौ मोनाबा आरो बे आंखौ बोखारनानै होआबा आङो मास मोननै मोनथाम बा मोनसे बे मास बेखौ आङो नेनांगोन आरोना गोजौनिफ्राय रिभिउ अपसन हरागौ मानि आङो रिभिउ खालामनो हाला बे फंबाया खुलिनानै हराबा फंबाय जायोना बिदा जायो आरो बे मानसिखौ मोनागौ मानि आङो बे पेजनिफ्राय जेबो हाला आरोना रायजोफोर अन्नानैहाय ओमफ्राय आङो बेखौनो गुरैयै बुङो अन्नानै बुजिनांगोन आगै बा दा सानखां बसुमतारिया ओमफ्राय आङो बुंखादों जुदि सप्तासेनि गेजेरावहाय बोखाराबा आङो एक्सन लानोसै आङो नेबाय थाला आरो आंखौबो अनाबा आं मानो अननो आं अना आरोना आं एक्सन लागोन आङो बेखौ बुंहरनाय जाबाय बिदिब्ला लोगोफोर दिनैनि आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन आरोना दाथ' लोगोफोर नुखाबाय खनजिता बर'आ मा बुंदों सानखां बसुमतारिखौ आरो माने गावनि हासबेन्डआ बुनानै माने गावखौ बाहेरायाव दोनदों जाहैदों आरोना माने ओमफ्राय गावस्रा माने दरजा मारिनानै थादों बेखौथ' मिथिखाबाय आरो माने सानखां बसुमतारिया माने जिथियानोखि माने कपिराइट स्ट्राइकखौ बोखारनानै होआ सप्तासिम आरोना सप्तासेनि गेजेराव जुदि बोखारनानै होआ अब्ला माने खनजिता बर' आब'आ माने FIR माने केस होनाय जागोन आरोना माने पुलिस केस होनाय जागोन बेखौ माने गावनो आब' खनजिताया फेसबुक पेजनि गेजेरैबो बुंखादों आरो माने इउटुबावबो आपल'ड होनानै होखादों आरोना हाजासे शेयार खालामनानै हो आरोना बे भिडिअखौ जाहाथे माने बे भिडिअआ बे जाय माने आब' खनजितानि इउटुब माबायाव फेसबुक पेजाव माने कपिराइट स्ट्राइक हरदों बिनिसिम मोनहैयो आरोना बिनिफ्राय बियो माने आब' खनजितानि स्ट्राइकखौ बोखारनानै होयो आरोना नङाबा माने आब' खनजिताया सप्तासेनि गेजेराव जुदि बोखाराबा
केस होनायनि खोथा होबाय आरोना माने बियो पारमानेन्ट खादै डाइरेक्ट बुंखादों आरोना माने ओरैनो बुङाखै मानो होनब्ला गोबां खस्थ'नि गेजेराव नाजानानैसो माने इसिबांखिनि सौहैनो हादों आरोना आब' कनजिथायाबो। बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै आरोना माने बारा बुंबाय थाला मानो होनोब्ला आब' कनजिथायानो अलरेडि माने गावनो बुंनानै होखादों माने जाय माने स्ट्राइक हरदों बे मानसिया जुदि डिलिट खालामनानै होआबा स्ट्राइकखौ नङाबा FIR होनाय जागोन होननानै बुंखाबाय। बिदिब्ला लोगोफोर दिनैनि आपडेट भिडिअआ बेखिनियानोसै आरोना सोरबाफोर जुदि चेनेलाव गोदानै फैदोंबा अन्नानै लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होलांदो आरोना लोगोफोर बेफोरबायदिनो माने गोदान मोननो थाखाय आंनि इउटुब चेनेलखौ अल आइकनाव थुनानै लादो आरोना लोगोफोर। बिदिबा दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव फोजोबनाय जाबाय। बाय बाय। लेकिन एक सेकंड, हाँ भाई कैसी लगी?